পাৱাৰ উইন্ডো আছে তো সোমাই আছে পাৱাৰ উইন্ডোৰ ভিতৰত Hi friends, welcome back to my channel. Nay, dini jeng baha fayde. Nay, jang jeda khali karbi vlog ko fayde mon nalai nay dipa baha fayde. Dimpu borwa khato nangthamona montikago janango. Biyo जोंनि बिसनाथ सारलियाव फैदो माने दा बियो जे कार्बि ब्लगाव फैगोन भिडिअ सिडिअ लागोन बिबो माने बेवखायनो जों बिखौ लोगो हमथाय फैदो आरो जों बियाव भिडिअ खालामगोन ब्लगबो बानायगोन कार्बि ब्लगखौ आरो दिम्पु बर'आखौ लोगो हमगोन नोंथांमोनाथ' दाखालि आंनि कार्बि ब्लगनि भिडिअखौ मोजां मोनखादो दिनैबो मोजां मोनगोन स' नायलांबाय थादो दे चलो ओइ नालाथि आब' रेडि ना दिम्पु बर'आखौ लोगो हमनो रेडि हात्रा फट' उठिदो दिनै दिम्पुदो नै नै लोगोफोर नै लोगोफोर दिम्पुनि थाखाय जों दिनै आरो फैबावबाय कार्बि ब्लगाव नोंसिनि फेभरेट जायगा नायदो दै गाङोबा दैबो मोनो इयाव दाउदै रुनायबो मोनो मिथिबाय लोगोफोर जानोबा फैथार हा लोगोफोर टिकेट दानगासिनो बिसोर माबाले सफायबायनो लोगोफोर बि जोंनि साइसे सिगां जाबाय हाबग्रोबाय दा बिखौ जों लोगो मोनगोन सिङाव नोंथांमोना नायलांबाय थादो दे नै उरायबाय थादो ड्रन কেনেকুৱা লাগিছে চেনেলৰ নামটো কি বুলি ক'ব বসুমতাৰী ক্ৰিয়েশ্যন আপোনালোকে তেওঁলোকক চাব পাৰিব বসুমতাৰী ক্ৰিয়েশ্যন বুলি তেওঁলোকৰ চেনেল আছে আৰু তেওঁলোকে চেনেলৰ হৈ আগতীয়াকৈও আহিছিলে আৰু जाम मानसि फैखादो नै जाम मानसि नै बिथिं दिम्पुआ जागासिनो नै दिम्पुनि बारा भिडिअ लानो मोनाखै जों बिखौ होमबाबो एसे खिथिनो नागिरदों आरो आं नै बियो जाबाय थादो नै जा मानसि दंखायो जालोंबाय थादो অসম চৰকাৰে ল'লে নহয়
আজি লগ পালো মৃন্ময় দাক বহুত ভাল লাগিছে লগ পাই আপোনালোকে আজি থাকিব নে ইয়াত হয় আজি থাকিম আমি মানে ইয়াত যোৱাকালি আহিলো আৰু বিশ্বনাথত এবাৰ প্ৰথমবাৰৰ কাৰণে আহিলো বহুত বেছি ভাল লাগিল আমাৰ তাত এবাৰ মানে ৰাস তেনেকে নহয় কোভিডৰ কাৰণে প্ৰব্লেম হৈছে তো গতিকে এদিনীয়াকে হৈছে ইয়াতে আহিলো যোৱাকালি ৰাস চালো বহুত বেছি ভাল লাগিল আৰু আজি ইয়াতে আৰু ভিলেজত আহিলো আৰু বহুত বেছি ধুনীয়া আৰু ইয়াৰ পুৰবী লগ পালো আৰু আপোনালোকে চেনেল সাবস্ক্ৰাইব কৰি থব তেনে ভিডিঅ' পাব ना लाइक semua video kamu tadi. Dimpu. Hai dosto. আজি আমি ডিম্পু লগ পাই বহুত ভাল লাগিছে রে Nei dimpu जा मानसिफोरा फटो उथिजादो जा फटो उथिखादो नै बेयाव बयबो भिर जादो डिम्पुदो नै उथिगासिनो बयबो डिम्पुदो फटो नै नांदो नोंथांमोना डिम्पुआ दा बै गोजौआव गाखोहैबाय जों आगोलाव गाखोदोंमोन नालाय नोंथांमोनाथ' नायखादोंमोन बे गोजौआव गाखोदो बयबो आरो आंबो गाखोनो नागिरदोंसै आंबो गाखोलांगासिनो एसे माने बयबो गाखोदो जितिया दाख्लै फैनायाव आं बेयाव गाखोआखैमोन बेयावखायनो दिनै गाखोदो आरो आउ नै वाव कि बरिया फैन्टास्टिक ब्रिलियेन्ट सुपार नै दायो जों बारा गोबाव थाना थांसै आरो नै गोजौनिफ्राय एसे गाहायखौ नायदो दायो ओंखारनोसै नै ओंखारनोसै जोङो नै लोगोफोर जों बेनिफ्राय थांनोसै आरो बेसां थाबावनो दाख्लैबो फैबाय दिनैबो उथिनो गोनांखिनिखौ उथिबाय दा आरो बेलेगथिं थांसै एसे मा खिथनाय जायो खिथिनोसै बाराथ' खनसेला बिनि उनाव थांसै आरो डिम्पुआ नै ड्रेस सोलायगासिनो बैयाव नै बेनिफ्राय थांगासिनो जोङो बारा गोबाव थाला थांसै एसे नायबावनोसै माबा माबि नै जोङो बेनिफ्राय फैबाय आरो फैनानै दायो जोङो आगोलाव जोंहानाव थानाय रिना लाहानाव थांनो नागिरदों दा बिसानाव थांबाय थादों एसे हाबलांनांगौ गारिखौनो लाबोनो हायासै जोङो लोगोफोर गारिखौ दोननानै फैबाय दा रिना मोननाव थांबाय थादों फाइनालि रिना मोननाव सफैस्राबाय सफैनानै ना नै जिरायगासिनो मेंबाय